Luôn semuanya, nanti baru only. Anong pura po? Pung ito mo. Pung na nang mo. Mo to kanya pung itong sumaya. Ito mo sana. Hindi na perfect. Na sarilo pa na ko niya ako kon. No maso ka kung jol tong ni jol yaro khay. Bang ko xerox. Kapan account card, account xerox, Aadhaar card. Hello. Hello. Check the account koribe. Oh, dokter kamu salah. Energi kita. Energi ini mas saya skin di problem. Kalau tes kayaknya nih kaham ini sata. Skin problem kita. Puk lama kamera, jasa pan puk ya hindi, ya sekolah man puk bunga ni kerja saya orang nanya di bawah, hingo saya mau nunggu kok, di istana ini ya sekolah, kapan puk nang nangku, terus sini tak, अब दिन साप्लाई सिन्तो साइबे चिज प्रचार गर्ने कसि ल्यान को थमाथना बेरन हामबाय दिनै चिनि रामचरगा आमसानि अनि खर्सदारा न दा कोभिड मध्ये बरमा थानाय 2017 जेफोरो जों आं स्वयंबाफोरो आईपीएफ दिनै यु आईपीएफ फ्लाइटमानि चिन्तारा ब यु आईपीएफ फ्लाइटमानि afro चिनि दफानि बाय फारांति सिथानि एबा जाबा फ्लाइटनि 2017 ब पुलिस बे कक्साखा आजाराव चिनि दारानि खायसे याखुन बेगेरें चय थांगा आफोर बनो डक्टर नायनो बागै शिलं रग जिबि रग लांनायदि मानि आगुनो बो तागो बो हामेबो थांगार फ्लाइट थांखो बिनिया बो हामेबो हेबा दिना तेसे खबर माफिगा बो हाम दमानि नि खानावसे आं खाताम फै दमानि फेबो तेसा खाना फैगा जे बिन साखो पुरा बथाय मदक जामन बिन खसा पुरा कुकुम बाहाना काफि दम मदक जामनि गा आउट फाइनाल फेके ते आं जे मानसि बन सुबानाय तै आं चिनि एमएलए चिन्ता प्रशान्त न बा कयनाय नि स्थानि जे दमानि बिनि बान्ता न एबा बन सुबाना नांमानि न बन सुबाव जोंबन गान्दा मा हामदिनाय तांगे साइमानो चिनि रामचन्द्रगा त पुइला सभा खलाय अमाहे गुलि नांनाय चिनि दा कभिडमन बिनि बिसिनतिर गोबां मानसिनो रामचन्द्रगा जों स्लाइमं मानखा स्लाइजाखा जेटा दीर्घ 25-30 বছর মানিক সরকারनि আমলে जों बिब्रान दङै दंमानि एबा दिन अमाहे बारन जों थांगार खलाय जों नुगै बेरन खासाव एबा आं बन कावरिबो आरो एडिसिना हापांतै जे मानथै दंमानि चिनि दा कभिड नांग रनाय ताइ पिन्नु खुना नायकलान बय जों जत दिपरा मथर रामचन्द्र बसानाय तै सारे तिरपन जत लुगरम नुगै दं चिन्तारानि जे बिनि सेक्रिफाइस बाय जों ताम मानखा ताम माया अब बेबां न सिउता एबा तिनि आं फाइना हिदे दा पर्सनल कफिने चिन्तारानो जों हामलिना नांनाय डक्टर फुनुगै नों मुसुबादि आं मुसुबानाय जों बारगार सुबालाय जों बन